बेनो आंनि थाखाय उपयुक्त रायजो राजाफोरखौ सिबिनायनि मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानानै आं खामानि मावलांगोन। बेवहाय आंखौ मन्थ्रि खालामनांगौ मन्थ्रि खालामनाङा बे बाथ्राया आंनि इस्यु नङा। थारैनो दिनै आङो आंनि खोथा नङा, BPFनि जे देरहासारनाय हाग्रामा महिलारि बिथांनि जे दैदेननाय आरो बिथांनि जे बिसायख'थिनि माखासे आदब खायदा, बेनि थाखाय जे दिनै जोङो 11टा BPF हिसाबै बादायदोंमोन आरो 10टायाव जों देरहासार जानो हादों। बे देरहासार जानायाव आङो थारैनो जोंनि BPF दलनि आफादगिरि BTCनि आथिखालनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौनो धन्यबाद होनांगोन। मानो होनोबा बिथाङा केन्डिडेट सायख'नायनिफ्राय आरम्भ खालामनानै केन्डिडेटफोरखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिसायख'थिनि जे माखासे आयदा आदब खायदा कौशल बेखौ जेरैबायदि बानायबाय, सोरजों लोगो जानानै जों बिसायख'थिखौ बादायोब्ला गोरलैयै देरहासार जानो हागोन, गासैबो जाफुंसार जानो हागोन, बेनि गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै NDA दलजों गोरोबनानै जे बिथाङा बिसायख'थियाव बाहागो लानायनि थांखिखौ लादों आरो बिनि गेजेरजों खामानि मावनानै जों देरहासार जानो हादों। जुदि इलेक्सन स्ट्रेटेजिया जोंनि माखासे रनकौशला थिग टाइमाव जोङो जोंनि आसल बन्धुफोरखौ सायख'नानै लानो रोङामोनब्ला आरो आसल बन्धुफोरजों थाफानानै खामानि मावनायखौ जुदि जोङो जोंनि स्ट्रेटेजि हिसाबै लानो रोङामोनब्ला एफा बुरजा इलेक्सनाव जोङो नैबे केन्डिडेटफोरखौ देरहाहोनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। आरो दिनै जोंनि देरहासारनायजों लोगोसे NDA हिसाबै जों जे आरोबाव 7 BJPनिफ्राय केन्डिडेटफोर दंमोन, बिथांमोनखौबो जे एफाग्राब गोब्राब माखासे बादायलायनाय जे गिथाव बाथाव मोनसे जेनगोन ना देरहागोन बेबायदि गोनो गोथो थासारिनि गेजेराव जे जोङो बे मोनब्रै समष्टिखौ नुदोंमोन, अब्लाबो जे बे मोनब्रै समष्टियाव दिनै BJPनि NDAनि केन्डिडेटआ जे देरहासार जानो हादों, आंनो दिनैहाय बेवहाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि रनकौशल इलेक्सन स्ट्रेटेजिखौ बिथाङा जे बिराद गेबें भाबै लानानै थांनाय इलेक्सनखौ जे बादायदों, बेनिनो फिथाइ हिसाबै जों दिनै मोननो हादों होननानै आं सानो। आरो दिनै जोङो BTC ओनसोलनि जायफोर भटदाता रायजोफोर, जायफोर भट होग्रा आइ आफा रायजोफोर, जोङो बिसेसकरि NDA हिसाबै गेलेनायाव जोंहा मोनथाम बिथिंनिफ्राय फायदा जादों। बेयो जाबाय BPF हिसाबै BPFआ गावनो बिराद सक्तिशालिखा आरो BPFनि भटारानो दिनै बेवहाय जेरै नायो बिथिंजोंनो बांसिन नुयो। आरो बेजों लोगोसे BJP थाबाय NDA हिसाबै, AGP थाबाय NDA हिसाबै, बे मोनथाम दलनि खौसेयै जुजिनायनि जे बिसायख'थि, बेवहाय जोंनि BPF BJP AGPनि भट होग्रा जायफोर रायजो राजाफोर, सापर्टारफोर, मावथिफोर, बिथांमोनहा खौसे खामानि मावबाय BPFआ बिथांमोनजों खौसे मावबाय आरो BPFनि भटार BJP AGPनि भटारफ्राबो जयैनो NDAनि केन्डिडेट हिसाबै जेराव जे जायखौ केन्डिडेट हिसाबै थिसनदों, जाय पार्टिनि बेनो होनानै देरहासार जाहोनो हादों। बेवहाय जोंहा बिराद मोनसे गिदिर सक्ति आरोबाव जोंहा जग जादों। आरो बे मोनथाम सक्तिया, मोनथाम गोहोआ लोगो नांनानै जे जोङो जुजिदों, बेवहाय खुनु दिनै जोंनि उल्टा हान्जाफ्रा थावरिनो हायाखिसै। बिथांमोनहा दिनैहाय बारहुंखाजों बुखार जानाय बायदि जेरावबो बुखार जाजोब्बाय, थेर बेथेर जाजोब्बाय, सोरलां बोरलां जाजोब्बाय। बिथांमोनहा दिनैहाय बेवहाय खुनु नाम गन्ध गैयै बे अबस्थायाव थानो गोनां जाबाय। दा बिनि थाखाय जोङो दिनैनि बे बिसायख'थियाव देरहासारनायाव एक सेथिया BPFनि राजत्व, BPFनि सक्ति, BPFनि गणभित्ति, बेखौ जों BTC ओनसोलाव जोंनि BPFआ दिनैहाय गायसननानै लानो हाबाय। माबा हिसाबै एचिभमेन्टनि मोनसे एग्जाम्पल हिसाबै जों बेखौ बुंनो हायो। सरकार हिसाबैथ' जोङो BTCआवबो दं, आसामावबो दिनै NDAआनो सरकार बानायगोन। बे हिसाबै मोननैबो सरकाराव जोङो दिनै थानानै आरोबाव सरकार सालायसिगोन।
बिसिडिसि टिसिएलटिसि जोंनि आखायाव थाजोब्बाय बेवहाय दिनै बिपिएफनि बादै दस्रा पार्टिनि बाथ्रा रायजो राजाफ्रा खुनुदिन रावबो सिन्था खालामनाय नङा बिपिएफनि अनगायै सोरबा इउपिपिएल सोरबा कंग्रेस सोरबा माबा गुबुन गुबुन दल जे दं बेफोर हान्जानि बाथ्रा खोथाखौ दिनैसिमहालागै जायफ्रा बेफोर हान्जाफ्राव दंमोन अब्लाबो बिथांमोनहा बे हान्जाफोरखौ बावजोबसिगोन गारजोबसिगोन आरो बिपिएफखौनो मोनसे आंगो गावबागाव बेनि रायजोफोरनि ओनसोलनि दल हिसाबै गनायथि लागोन आरो बे जोंनि इलेक्सननि दारैहाय मोनसे बिग एचिभमेन्ट होननानै आं साननानै लायो दा बेखायनो जोङो नैबे इलेक्सनाव देरहानायनि थाखाय जेसेबां गोजोननाय दं बिर'धि दलखौ जोङो दिनैहाय साफा हाद्रि खालामजोबनो हानायाव जोंहा गोजोननाय दं एलेखानि आइ आफा रायजो राजाफोरखौ बिपिएफनि सिङाव लाबोनो हाजोबनायनि जे मोनसे राजखान्थियारि थासारि फैबाय आरो बे थासारिखौ जों फैबाय थानाय दिनावहाय बिपिएफनि जोंनि सक्ति बृद्धिनि थाखाय जों आरोबाव खामानि मावलांसिगोन मन्त्रि सभायाव बिपिएफनिफ्राय सासे मन्त्रि मोनगोन मन्त्रि मोना बेखौ बेसेबां मोनो मोनाखौ आं दा बेवहाय आंनि खुगाजों बुंजानाय बाथ्रा नङा गोजौआव रायलायनाया जागासिनो दङ आरो जे साबसे मोनो जायखिजाया जोङो बिपिएफ हान्जानिफ्राय जे दाबिदों गासैखौबो मोनजोबाबाबो खिन्थु बिपिएफ हान्जानिफ्राय मन्त्रि सभायाव जोंहा बेयाव माने जोंनिनो गोदानै दा आथिखालाव देरहालांनाय एमएलएफोरनिफ्राय जोङो सायख'नानै मन्त्रि सभायाव जों मन्त्रि खालामनायनि हाबाफारिखौ जयै सावरायलायनानै लागोन खिन्थु मोनसे खोथा रोखा जे आंनिफ्राय आं खुनुदिन बिदि आंखौ मन्त्रि खालामनांगौ आं मन्त्रि जागोन बे दाबि दावाया आंनिफ्राय खुनुदिन थानाय नङा आं बिपिएफनि सासे साधारन कर्मि साधारन मावथि हिसाबै रायजोफोरनि गेजेराव थानानै खामानि मावबोनाय सासे आङो बिपिएफनि कर्मिसो आरो आंनि थाखाय खुनु खामानिया गिदिरबो नङा खुनु खामानिया फिसाबो नङा गासैबो खामानियानो समान गासैबो खामानिनि गोहो बोलो गासैबो खामानिनि मर्यादा बेसेन एबा मुल्यआ एखे जायखि जेरावखि थाया जोङो गावबागावनि बिबानखौ रुजुननानै दलनि थाखाय खामानि मावनांगौ ओनसोलनि आइ आफा रायजो राजा समाजनि बिटिसिनि थाखाय जों खामानि मावनांगौ आरो थांनाय 10 बोसोराव आं बेखौनो मावबोबाय थादों इयुनावबो आं मावबोबाय थागोन आं जेखि बिबानाव थाया जेखि दायित्वआव थाया बेनो आंनि थाखाय उपजुक्त रायजो राजाफोरखौ सिबिनायनि मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानानै आं खामानि मावलांगोन बेवहाय आंखौ मन्त्रि खालामनांगौ मन्त्रि खालामनाङा बे बाथ्राया आंनि इस्यु नङा